गोथां गोथार आरो गोदै जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो आंनि नैबे लाभ स्ट'री इउटिउब चेनेलाव साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायनानै लादों। प्रियफोर, दिनै आङो मोनसे गोबां इन्टारेस्टिं टपिक लानानै फैदों। बे बिषयाव बाथ्राखौ सावरायगोन आरो नोंथांमोना थाम्बनेलखौ नुखाबाय। बे थाम्बनेलाव मा लिरनाय दङ। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि सावरायनांगौ बाथ्रायानो जाहैबाय जोङो गावखौ गुबुननि सिगाङाव मा होननानै सिनायथि लायो एबा सिनायथि होयो। आं गावखौ ख्रिस्टियान होननानै सिनायथि होयो ना होआ, ना आं गावखौ ख्रिस्टियान होननानै एबा आं जिसु ख्रिस्टनि होननानै बुंनो लाजियो नामा एबा दोनखोमायो नामा? गावखौ ख्रिस्टियान होननानै गुबुननो सिनायथि होयोब्ला आंहा माबाफोर खहा दङ नामा, एबा आंहा माबाफोर मुलाम्फाफोर दं नामा? एबा गुबुन धोरोमनि सुबुंफोरनो आङो गावखौनो आं जिसुखौ खुलुमग्रा, आं जिसुनि एबा ख्रिस्टियान होननानै बुंना लानायाव आंहा माबाफोर अलखदफोर फैगोन नामा, खैफोदफोर फैगोन नामा? गोबां रोखोमनि सोंलुफोर जोंनि फोथायारिफोरनि गोसोआव दं। दा बेयावहाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो बे सोंलुनि फिननायखौनो होनो थांगासिनो दङ। जों साफ्रोमबो फोथायारिफोरा गुबुन फोथायारिफोरनि सिगाङाव गावखौ ख्रिस्टियान होननानै बुंना लानायाव मा खहा दङ, मा मुलाम्फा दङ, बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोनफा मोनफायै नायलांगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन, नोंथांनि गोसोनि सोंलुआ रोखा जागोन, नोंथाङा मोजाङै मोनथिगोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथाङा गावखौ ख्रिस्टियान होननानै बुंना लानांगौ ना दोनखोमानांगौ, बे बाथ्रानि फिननायखौ नोंथाङा बे भिडिअनि गेजेरजों रोखा जागोन। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो सावरायनांगौ बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। बाथ्राखौ गोथौ बेखेवनायनि सिगाङावनो मोनसे सोंलुखौ लाबोग्रोनो हास्थायदों। नोंथांनि एक्सपिरियेन्सखौ आङो सोंग्रोनो हास्थायदों। जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय थायो, नोंथांमोननो लागै बे सोंलुखौ लानानै फैदों। जायानो बे भिडिअखौ नायदों, बे सोंलुआ नोंथांमोननि थाखाय जागोन। बे सोंलुआनो जाहैबाय, नोंथाङा माब्लाबा सोरजोंबा सोंजाफेरबाय ने, नोंथाङा मा धोरोमनि होननानै? जुदि सोंजाफेरबायब्ला नोंथाङा बै समाव मा फिननाय होखो? औ, आं ख्रिस्टियान होननानै बुंखो, ना नङा आङो ख्रिस्टियान नङा होननानै बुंखो? नोंथाङा दान्दिसे सम गोसोखांगोन ने, नोंथांनि जिउआव बेबायदि प्रब्लेम्स माब्लाबा फैदों जेरावहाय नोंथांखौ सोंबाय आरो नोंथाङा फिननायखौ मा होखो बै समाव? येस आं ख्रिस्टियान, ना नो आङो ख्रिस्टियान नङा होननानै नोंथाङा बुंखो? दान्दिसे सम गोसोखांगोन ने, आरो नोंथाङा गोसोआव लाबोनो हागोन ने, नोंथाङा बै समाव मा फिननाय होदोंमोन? अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला जोङो बे बाथ्राखौ नायगोन, थर खालामगोन, गोबां सहज हेन मोनगोन, गोबां सहज बाथ्रा। बे फिननायखौ होनायावलाय माथो जानो होननानै गोबां सहज जागोन। आङो ख्रिस्टियान होननानै बुंना लानायावबो सहज, आङो ख्रिस्टियान नङा होननानै बुंना लानायाबो गोबां सहज बाथ्रा। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, सैथोआव बेबायदि सहज नङा। दिनै आं नोंथांमोननो बुंनो थांगासिनो दङ, सैथोआव बे बाथ्राखौ बुंनाया सहज नङा। आङो ख्रिस्टियान होननायाबो सहज नङा, आं ख्रिस्टियान नङा होननानै बुंना लानायाबो सहज नङा। गोबां गोब्राब बाथ्रा। थारैनो नोंथाङा बे समाव सानदों जानांगौ, आं ख्रिस्टियान होननानै बुंना लानायावलाय मा गोब्राब जानो, आरो आं ख्रिस्टियान नङा होननानै बुंनानै लानायावलाय मा गोब्राब जानो, मा गोब्राब बाथ्रा जागोन बेलाय होननानै हयथ' नोंथाङा सानदों। अनजाग्रा प्रियफोर, आङो बेनि फिननायखौ होनो थांगासिनो दङ। दान्दिसे समनि थाखाय नोंथाङा साननानै लाथ'दो, नोङो गोबां गुबुन फोथायारिफोरनि गेजेराव दङ, जि फोथायारिफोरा जिसु ख्रिस्ट' होनब्लानो नोंखौ खुदै मुजुगोन, जिसु ख्रिस्ट'नि मुं खारिब्लानो, ख्रिस्टियाननि मुं खारिब्लानो नोंखौ खनसे सोबागोन। बेबायदि परिस्थितियाव एबा बेबायदि सुबुंफोरनि गेजेराव नोंथाङा दङ होननानै दान्दिसे सम साननानै लाथ'दो। गासै सुबुंफोराबो सिखा लानानै दङ, गासै सुबुंफोराबो हाथियारफोर लानानै दङ, लावथि लानानै दङ, गोबां रोखोमनि हाथियारफोरखौ लानानै दं। बिनि गेजेराव नों हारसिंल' जिसु ख्रिस्ट'खौ मोननाय, नों जिसु ख्रिस्ट'खौ मोनथिनाय, नों ख्रिस्टियान। आरो बै समाव सासे सुबुङा नोंखौ फैनानै सोंफैबाय जे नोंथांनि मुङा मा मुं, आरो नोंथाङा बबे धोरोमनि, मा धोरोमनि होननानै सोंफैबाय। बै परिस्थितियाव नोंथाङा माबायदि फिननाय होगोन? नोंथाङा दान्दिसे सम साननानै नाय, जेरावहाय जिसु ख्रिस्ट'नि मुं, ख्रिस्टियाननि मुं खोनाब्लानो नोंखौ फंसे सोबागोन, एबा नोंनि मोखाङाव खुदै मुजुगोन, एबा नोंखौ नेवसिगारगोन, एबा नोंनो खामानि होनाय नङा। बेबायदि परिस्थितियाव नों मा बुंगोन? साननानै नायनायसाय। जेरावहाय नोङो गावनि सिनायथिखौ होयोब्लानो नोंखौ बुगोन, बेबायदि परिस्थितियाव नों मा खालामगोन? आरोबाव मोनसे उदाहरन होनो नागिरबावदों मोनथिनो थाखाय। नोंथाङा गावखौ जिसु ख्रिस्ट'नि ख्रिस्टियान होननानै बुंना लायोब्लानो नोङो साखरिखौ मोननाय नङा। नोंथाङा जि साख्रिखौ मावनो नागिरदों, बै साख्रिखौ मोननाय नङा।
बै जबखौ मोननाय नङा, बैबायदि परिस्थितियाव नों मा खालामगोन अनजाग्रा प्रियफोर? बे बाथ्राया सहज ने? बे बाथ्राया सहज जागोन ने नोंनि थाखाय? जि समावहाय नोंखौ नोंनि साख्रिनिफ्राय नोंखौ रेजेक्ट खालामगोन, नों जुदि ख्रिस्टियान होननानै बुंना लायोब्ला नोंखौ रेजेक्ट खालामगोन, बैबायदि परिस्थितियाव नों मा फिननाय होगोन? बे बाथ्राया जानो सहज, जेरावहाय जों सानदोंमोन दिनै हयथ' गोबाङा ख्रिस्टियान होननानै बुंना लानायावलाय माथो गोब्राब जानोनो होननानै सानदों जानांगौमोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बेबायदि परिस्थितिफोरा फैनो थांगासिनो दङ, बेबायदि परिस्थितिफोरा समफोरा फैगोन जेराव गावखौ ख्रिस्टियान होननानै बुंना लानायाव गोबां समस्या जागोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, दानाब्ला आरोबाव सैथो बाथ्राखौ आङो बुंनो थांनो नागिरगासिनो दङ, जेरावहाय इसोरनि बोसोना जोंखौ मा बुंदों? बेनिख्रुइबो डेन्जारसिन, बेनिख्रुइबो गिथावनासिन, जों जेब्ला जिसु ख्रिस्टखौ सिनायथि होनो रोंनाय नङा, गावखौ बुंनाय नङा आङो ख्रिस्टियान होननानै बुङाब्ला बेनिख्रुइबो देरसिन समस्या जागोन। अनजाग्रा प्रियफोर, फोथायारिफोर, जोङो जेब्ला जिसु ख्रिस्टखौ सिनायथि होगोन, आङो ख्रिस्टियान होननानै बुंगोन, जेब्ला आङो जिसुखौ नाजावनाय होननानै गुबुनफोरनो मोनथिहोगोन, फोरमायगोन, गावखौ सिनायथि लागोन, बै समाव नोंथांखौ खनसे सोरबाया सोबानो हागौ, नोंथांखौ साखरिनिफ्राय एरख्लायनो हागौ, नोंखौ जबनिफ्राय बोखारनो हागौ, नोंखौ खनसे सोबागोन सोरबाया खुदै मुजुनो हागौ, नोंखौ मुगैनो हागौ। नाथाय बेनिख्रुइबो देरसिन साजा, बेनिख्रुइबो देरसिन मोनगोन जेब्ला जोङो गावखौ जिसु ख्रिस्टनि होननानै सिनायथि लानाय नङा, जिखौ आं नोंथांमोननो दायो दिन्थिनो थांगासिनो दङ। आं जुदि सोरबा सोंनायाव गावखौ जुदि दोनखोमाबायब्ला, आङो ख्रिस्टियान होननानै बुंनायनिफ्राय गावखौ दोनखोमाबायब्ला महा गिदिर अपराध जायो अनजाग्रा प्रियफोर। येस, जेरावहाय जोङो ख्रिस्टियान होननायाव खनसे सोबा जानानै गनो हागौ, ख्रिस्टियान होननायाव आङो आंनि साखरिनिफ्राय बिदाय जानो हागौ, अब्लाबो जोङो थांना थानो हागोन, अब्लाबो जोङो अनेक रोखोमनि खामानिफोरखौ मावनानै थांना थानो हागोन। नाथाय जेब्ला जोङो गावखौ ख्रिस्टियान नङा होननानै बुंना लागोन, आङो जिसुनि नङा होननानै बुंना लागोन, बेनि महा गिदिर दाय दं आरो महा गिदिर दाय जायो। बे दायखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। माथाइनि 10:32 सिरिया बे बिसयाव स्पष्ट जोंखौ फोरोंदों। जाया आंखौ मानसिफोरनि सिगाङाव सिमान लायो, बिखौ आंबो सोरगोआव आफानि सिगाङाव आंनि होननानै सिमान लागोन। बे बाथ्राया सोमोनांथाव नङा ने? जेरावहाय जिसु ख्रिस्टआ सोरगो रायजोआव आंनि थाखाय, नोंनि थाखाय सिकार खालामगोन, प्रमिस खालामगोन जे येस, बियो आंनि मानसि होननानै। नाथाय माब्ला बियो अस्वीकार जागोन, माब्ला बुंनाय नङा आंनि मानसि नङा होननानैसो बुंगोन, माब्ला? बे जाहैबाय जेब्ला जोङो बुहुमाव थानाय समाव गावखौ दोनखोमानानै लागोन। सोरबा बेक्तिया सोंनाय समायाव नोङो मा धोरोमनि, नोङो सोरखौ फोथायो होननानै बुंनायाव जुदि थगायगोन, मिसा बाथ्रा बुंगोन, गावखौ दोनखोमागोन, बेबायदि परिस्थितियाव जिसु ख्रिस्टआ बुंदों आंबो सोरगो रायजोआव आफानियाव बे मानसिखौ अस्वीकार खालामगोन, आंबो सिनाय मोना होननानै बुंगोन, आंनि मानसि नङा होननानै बुंगोन। बेनिख्रुइ देरसिन साजा आरो जोंहा मा दंबावो? बेनिख्रुइ देरसिन गोरोन्थि जोंहा मा दंबावो प्रियफोर? जों गोबां समाव नर्मेलि बाथ्राखौ साननो हागौ, सिम्पोल ओरैनो बाथ्राखौ बुंनो हागौ, आं ख्रिस्टियान नङा होननानै बुंनो हागौ, आं जिसु ख्रिस्टखौ मोनथिया होननानै बुंनो हागौ। नाथाय जिसु ख्रिस्टआ बेयाव मा एसे सिरियास बाथ्राखौ बुंनानै दोनखादों? जाय मानसिया आंखौ फोलागोन, जाय मानसिया आंखौ सिनायथि होनाय नङा, जाय मानसिया आंनि मुङै सिनायथि लानाय नङा, बै मानसिखौ आङो सोरगो रायजोआव सिनाय मोननाय नङा, आफानि सिगाङाव आंबो बिखौ सिनायथि होनाय नङा, आंबो सिनाय मोना होननानैसो बुंगोन होननानै जिसु ख्रिस्टआ रोखायै बुंदों। अब्ला दिनै जों साफ्रोमबो फोथायारिफोरा माखौ हास्थायो? जोंनि जिसु ख्रिस्टखौ लानानै सिनायथि होनायाव माब्लाबाबो उनफिननो नाङा, माब्लाबाबो गिनो नाङा। अनजाग्रा प्रियफोर, जोंहा सिनायथि होनायाव, जिसु ख्रिस्टखौ लानानै मुं सिनायथि होनायाव जोंहा रिवार्ड दङ। अनजाग्रा प्रियफोर, रिवार्ड दङ, जोंहा बान्था दङ। बे बान्थाया मा? जिसु ख्रिस्टआ सोरगो रायजोआव बिफानि सिगाङाव मा बुंगोन? सिकार खालामगोन, बियो आंनि मानसि होननानै जिसु ख्रिस्टआ सिकार खालामगोन। बे बान्थाया जोंनियाव दङ। आरो बे बान्थाखौ जोङो मा खालामनो हायो? बुहुमावनो जोङो सायख'नानै लानो हायो, गोथां थानाय समाव सायख'नानै लानो हायो। जेब्ला जोङो गावखौ जिसु ख्रिस्टनि होननानै सिमान लागोन, सिकार खालामगोन, गुबुननि सिगाङाव बुंगोन, सिनायथि होगोन, जोङो जोंनि थाखाय, जोंनि जानानै जिसु ख्रिस्टआ जोंनो लागै बान्था होनो थामथिम दङ। आरो बे बान्थाया मा? येस, बियो आंनि मानसि होननानै जिसु ख्रिस्टआ बुंगोन।
आरो गुबुननि सिगाङाव गावखौ ख्रिस्टियान होननानै सिनायथि लानाया जिसु होननानै सिनायथि लानाया जिसु ख्रिस्ट'खौ साखि होनाय जायो आरो दिन्थिनाय जाबावो आं जे इसोरखौ फोथायो आं जे फोथायसुला बे फोथायसुलाखौ दिन्थिनाय जायो गावखौ जिसु ख्रिस्ट'नि मुङै गुबुननो सिनायथि होनाया गाव जे सासे जिसु ख्रिस्ट'नि सासे सैथो फल'वार सैथो उनसंग्रा सासे जिसु ख्रिस्ट'नि मोजां चेला बे चेलाखौ सिनायथि होनाय जायो जों साफ्रोमबो फोथायारिफोरा जों जे जिसु ख्रिस्ट'खौ फल' खालामो जिसु ख्रिस्ट'खौ उनसङो जों जे मोजां जिसु ख्रिस्ट'नि सासे फल'वार बेखौ जोङो सिनायथि होनाय जायो अनजाग्रा प्रियफोर दा बेयावहाय जोङो गावखौ जिसु ख्रिस्ट'नि मुं लानानै सिनायथि होनायनिफ्राय उनफिनथारनो नाङा परिस्थितिया जिखि जाया मानो अनजाग्रा प्रियफोर बे बाथ्राया गोबां गोब्राब नंगौ सिटुएशना बेबायदि फैनो हागौ जेरावहाय जिसु ख्रिस्ट'नि मुं लायोब्ला आङो खुदै मुजु गारजानो हागौ जेरैहाय जोङो बाइबेलाव गोबां जारिमिनफोरखौ मोननो हायो जेरावहाय स्टेफाना जिसु ख्रिस्ट'खौ उनसंनायखाय अन्थाइजों सिथारजादोंमोन बेबायदि समा जोंनि जिउआवबो फैनो हागौ नाथाय अनजाग्रा प्रियफोर बे जाहैबाय दान्दिसे समनि थाखाय जागोन सोरबाया आंखौ जिसु ख्रिस्ट'नि मुं लानायखाय आं जिसु ख्रिस्ट'नि होननानै बुंनायखाय आंखौ दान्दिसे समनि थाखाय साख्रिनिफ्राय बोख्लायनो हागौ आंखौ बबेबा खामानिफ्राय बोख्लायनो हागौ आंखौ सोरबाया सोबानानै थांनो हागौ सोरबाया खुदै मुजुगारनानै थांनो हागौ सोरबाया मुगैनो हागौ सोरबाया माथो होआलाबानो थानो हागौ नाथाय बिनिख्रुइबो गिथावनासिन जों जेब्ला गावखौ जिसुनि नङा होननानै फोलानानै लागोन बेसो गिथावनासिन बाथ्रा जागोन मानोना सोरगो रायजोआव जिसु ख्रिस्ट'आबो सिनाय मोननाय नङा बियो आंनि मानसि नङा होननानै बुंगोन जेब्ला बियो आंनि मानसि नङा होननानै बुंगोन अब्लाना जोङो मा जानो गोनां जागोन जोङो नरक रायजोआव थांनो गोनां जागोन बे थोंजों सिदा बाथ्रा दा बेयावहाय जों जेन जिसु ख्रिस्ट'जों सिनाय जागोन जिसु ख्रिस्ट'आ बै समाव बुंगोन येस बियो आंनि मानसि होननानै माब्ला बुंगोन जेब्ला जोङो बुहुमाव जिसु ख्रिस्ट'नि मुं लानानै सिनायथि होगोन बै समाव जिसु ख्रिस्ट'आबो सोरगो रायजोआव बियो आंनि मानसि होननानै बिफानि सिगाङाव बुंगोन दे अब्ला प्रियफोर बावना थानाय बाथ्राफोरखौ नोंथाङा गोसोखांनो हादों आरो माबा मोनसेब्लाबो सोलोंदों होननानै फोथायदों नोंथाङा जुदि बे बाथ्राखौ मोजां मोनदोंब्ला आरो आंनि चेनेलाव दिनैसो गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे मोनसे लाइक होनो दाबाव नोंथांनि लाइक होनाया आंनो गोबां थुलुंगा होयो गोदान भिडिअ लाबोनो थाखाय आरो लोगोसे शेयार खालामदो दे अब्ला प्रियफोर इयुननि समाव फैफिनबावसिगोन दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ